बर' आइजोखौ दानथारनाय सिखाजों। बिसिया माइरं जावबाय थानाय समावनो फिसाया बिसिनि गोदोनाखौ हास'दों, दानथारदों आरोखि ना। थैजों फुरा ओरै बोहैग्लाबनाय बे भिडिअ'आ। हेल' लोगोफोर, गुड इभिनिं। नोंथांमोनखौ आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायनानै लालायबाय आरोना। दाथ' नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय आरोना। दिनै आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आरो नोंथांमोना फेसबुकआव गोबाङानो नुबायबो जानो हागौ आरोना। नुवाखैबा नैबे भिडिअ फारसेनिफ्राय फुल नायनानै लाबानो मिन्थिनानै मोनगोन आरोना लोगोफोर। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै खिथाहरदो आरोना। दाथ' फेसबुकआव मोनसे बे गावनि हिन्जावखौनो बुथारनाय बे फट' मोनसे भाइराल जाबाय दंना। बिनि सायावनो आब' सिबिरानि ब्रह्मआ मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै लाबानो मिन्थिनानै मोनगोन आरोना। आरो बे जाथाया अबे डिस्ट्रिक्टआव जादों नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै लाबानो मिन्थिनानै मोनगोन। बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायनानै लादो। बर' आइजोखौ दानथारनाय सिखाजों बेखौ जोङो सावरायगोन आरो नोंथांमोना मैयानिफ्रायनो भाइरेल जानाय नुखादों जानांगौ। बे सासे बर' आइजोखौ माइरं जावबाय थानाय समावनो गावनि फिसाया दानथारनाय, बेखौ नोंथांमोनहा नुबाय जानांगौ। फेसबुकफोराव गोबां गोसारखादों बे भिडिअ'आ। खिन्थु बबेयाव जादों, माबोरै जादों बेफोरो बांद्राय रोखायै बेफोरबायदि गोसाराखै आरोखि ना। बेखायनो जोङो बे आयदानि सायाव सावरायगोन। फार्स्टआवनो जों बेखौनो स्टार्ट खालामसै, नङा होमबा? बेयो मुसलपुराव जादों, बाक्सानि मुसलपुराव जादों दे। बियो बिसिया माइरं जावबाय थानाय समावनो फिसाया बिसिनि गोदोनाखौ हास'दों, दानथारदों आरोखि ना। थैजों फुरा ओरै बोहैग्लाबनाय बे भिडिअ'आ भाइराल जाखादों फेसबुकफोराव। जोङो बेखौ नुखाबाय आरो नोंथांमोनहाबो माखासेया निस्सय नुबाय जानांगौ। आरो जायफोर बिथांमोनहा नुवाखै बिथांमोननि थाखाय आङो नै स्क्रिनाव एसे दिन्थिगोन। आं ब्लाड खालामनानै दिन्थिगोन बेयाव, मानो होनबा प्रब्लेम जायो नालाय बेफोरबायदि बेफोरबायदि बुथारनाय बेखौ दिन्थियोबा प्रब्लेम जायो नालाय एसे आङो ब्लाड खालामनानै दिन्थिबाय आरोखि। बेयो मा खारननि थाखाय जादों होनोबा, जोङो जौनि थाखाय जानाय, नांज्लायनायनि थाखाय जानाय बेखौ जोङो खोनादों। नांज्लायनायाथ' सोरनि न'खराव जाया, लोंनायनि न'खरावबो नांलायनाय जायो, लोङिनि न'खरावबो नांलायनाय जायो, नङा होमबा? लोंनाय न'खराव बांसिन नांलायनाया जायो होननानै जों बुंनो हायो। लोङिफोरनियाव एसे कन्ट्रलाव थायो, सेन्सआव थायो। लोंबाथाय आरो बिदिनोसै, बुंनायफ्राबो कन्ट्रल गैला आरो जि मावनो गोसो बेखौनो मावनो हायो, नङा होमबा? जौआनो गोजौसिन जायोबा, जौनि दैथिंनायावसो जौजोंसो जोङो सालायजायो, नङा होमबा? थिग बेबायदिनो जादों, मुसलपुराव जादों। फिसायनि मुङा मेबा बर' आरो बिसिनि मुङा सपना बर'मोन। जोङो जेसेबां खौरां मोनदों आरो बेबायदिबा बिसिनिया सानै गथ'बो दं जाहैदों। फिसाजो सासे, फिसाला सासे। फिसालायाथ' उन्दै। बिफायादि बिमाखौ दानथारबाय बेखौ बै उन्दै गथ'आ बुजिनो हायै अबस्था। उन्दै, बोसोरथामसो जासिगोन खोमा बे उन्दै गथ'साया। बिफायादि बिमाखौ दानथारदों बेखौ बे उन्दै गथ'आ जेबोखौनो बुजि मोनासै। बिफाजोंनो बामजागासिनो। पुलिसफ्राव फैनानै सोंनाय फिननाय लाफैदों, डेड बडिखौ लांदों मादों। बे समाव बिफाजोंनो बामजागासिनो, अना खाना। बे उन्दै गथ'आ जेबोखौनो बुजियाखि बिफायानो बिमाखौ दानथारबाय। बेफोरो जोंना नै जौ लोंनायनि थाखाय जादों। बेफोरखौ जों मिथिदों। जौ लोंनाय, नांलायनाय बेफोरनि थाखाय जादों। जाय न'खराव जौ लोंनाय बे न'खरावथ' एसे नांलायनाया बांसिन जाखागोनानोखा। मावनो गोसोबानो मावनो हानाय बे गोहोआ जौजों फैयो। बुंनो गोसोबानो बुंनो हानाय, खालामनो गोसोबानो खालामनो हानाय बेफोरो। आरो दावरावआ बिदिनो लासै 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 बांलाङो आरो बांलांबाथाय मोनसे समाव बे लेभेलसिम सहैखागोन आरो। हमनानै ला, दिनैबो जोंहा नांलायो, गाबोनबो जोंहा नांलायो। सानसेयावनो खेबथाम खेबब्रै जुदि मोनसे न'खराव नांलायोबा हौवायाबो असयज' जागोन, हिनजावबो असयज' जागोन। बे असयज'निनो फिथाइया नैबे दानथारनायसिम सफैबाय आरोखि ना। बे दुखुनांथाव। जोङो दुखु मोननायखौनो फोरमायगोन। मानो होनबा गावनि फिसायानो बिसिखौ दानथारबाय आरो बिनि सायाव उन्दै फिसा दंबावो। बे उन्दै फिसानि इयुना मा जागोन बेखौ सानोबा जोङो दुखु नाङो आरोना। जिथु गोरलै गथ' जेबोखौनो बुजियाखै, बियो बिमा दं ना गैया, बिमाया थैबाय ना थैयाखै, बिमाखौ सोर दानथारदों सोर बुथारदों बेखौनो बे उन्दै गथ'आ जेबोखौनो बुजिया। बे समावनो बिफाया बिमाखौ बेबायदि दानथारबाय आरोखि ना। बे उन्दै गथ'फोरनि थाखाय इयुनखौ सानहरोबा बिराद दुखुनांथाव आरो बेबायदि जाथाया जाहाथे आरो दाजाथों बेखौनो जोङो आसा खालामो आरो इसोरनिसिम आर'ज गाबो। लोगोसेनो जोङो जोंनि हारिया बे जौ लोंनाय, जौ फाननाय बेफोरखौ जोङो बन्द' खालामनांगोन। स्पेसियेलि आङो जौ फानग्राफोरखौ बुंनो सानो आरोखि ना, गामि गामि जौ फानग्राफोरखौ आरो बबे गोसोजों जौ फाननो? आं जौ फाननायखौ लोंहैनानै बिस्रा सानफ्रामबो नांलायहैयो। आं माबोरै बिसोरनि न'खराव अर सुनानै होबाय थानो? बे मोनसे साननो गोनां आरो
गुबुनफोरा माबोरै जौ फानालासे न'खरखौ सालायगासिनो दं जौ फाननायाल'थ' न'खरखौ सालायनायनि मोनसेल' लामा बिदि नङा न'खरखौ सालायलांनो थाखाय जों जौखौनो फानथारनांगोन बेबायदिथ' नङाना मालायफोरा असान्थि जाहैबाय थायो सोरबाया बुथार जायो सोरबाया बुलाय लायो बिसिया फिसायखौ बुहोयो बिसि फिसाय दावराव दावसि जायो आंनो जौ लोंनानै थांबाय बैसिनाव दावराव जाहैबाय बेखौ आं माबोरै खालामनो हायो माने सोरनिबा न'खरखौ धंस' खालामनानै होनाय थाइसे थाइनै रांनि थाखाय नङा होनबा तारपरे जोङो दस्रा बेफार फालांगि खालामनो हायो मैगं थाइगं गायनानै जोङो मैगं थाइगं फाननो हायो बेफोरजोंबो जोङो रां आरजिनो हायो आरो गुबुन गुबुन गोबां खामानिफोर दङ जायखौ जों मावनानै जिउखौ खुंलांनो हायो आरोखि ना बे गामिनि मानसिफ्रा मा जोंनि मानसिफ्रा बांसिनानो जौखौ लोंनो रोङा गोबाङानो जौखौ लोङो खिन्थु जौ लोंनो रोंनाय आरो जौ लोंनो रोङि बे मोननै डिफारेन्स थायो जौ लोंनो रोंनाया माबायदि खायसे मालाय हिसाबनि लोङो सब समाय मोनबानो लोंनाय बेबायदि नङा ओमफ्राय जौ लोंनो रोङिया मा फुंनिफ्राय मोनाजासे जौ लोंनाय बे जाहैबाय जौ लोंनो रोङि माबायदि जौखौ लोंनांगौ बिसोरो जौखौ बाहायनो रोङिफोर फुङावनो मोखां सुयैनि सिगांनो जुदि जौ लोङोबा मोनाजासे जुदि जौ लोङोबा होमबा जौ लोंनानै नोंनि देहाया नस्थ' जाखाबाय खर'आ नस्थ' जाखाबाय नों मा खामानि मावहैबावनो ओरैबायदि मानसिफोर आं खोनादोंहाय मैया जौ लोंनाया बारा जादोंलै खर' सादों बे खर' सानायखौ लोंहोनो खर' सानायखौ गाहोनो थाखाय आरो दिनै जौ लोंबावनांसिगोन जौ लोंबाय जौ लोंबासो खारमारोथ' बेबायदि दङ बिदिनो लोङै मा बे मोनसे हुदायाव खारलांबाय आरो जौ लोंबासोलायनो खर'आ मोजां जायो बेलाय बोरै जाखो जौ लोंनानै जे बियो गावनि समय खहा खालामबाय न'खर संसारनि फारसे जेबो मिथिला खामानि दामानियाव थांनांगौ ना थांनाङा बेफोरखौ मिथिला जुदि खामानि दामानियाव नों मोजाङै ओंखारलाङाबा बबेनिफ्राय गरसे गरनै रां मोनगोन आरो गरसे गरनै जुदि रां बुथुमनानै होफैनो हायाबा बिसि फिसाया माबोरै गोजोनै संसार जागोन बेफोरबायदि गोबां प्रब्लेम जायो बे जौनि थाखाय आरो जायनि थाखाय न'खराव असान्थिया जायो जौ लोंबाय दिनै ग्रुप जाबाय एफा मोजां ग्रुपखौ गारनानै आं बोरै खामानियाव ओंखारलांबावनो जौ लोंनाया मुजिफुथारदों मुजिफुनायखौ गारनानै आं बोरै खामानियाव थांनो बेयाव थांला आरो लोंखांलायबाय लोंनानै मा जालायखो देहाया गाज्रि जालायबाय लोंनानै माथो राखांथारासैलै फेब्ला मोनथारबाय बोरै खामानियाव थांबावनो मावनो हानाय नंलालै दिनै खर'फ्राबो साजोब्बाय बेयावबो खामानियाव थांलालाय बिदिनो जोंनिया जौजोंनो गफबनानै थाबाय आरो बुंजानाय बायदिबो जायो जोंनिया आरोखि ना जौजोंनो थायो नोंसिनिया बेफोरबायदि होननानै जों गुबुनजोंबो जों बुंजानो गोनां जायो जों खोनाबाय आरोखि ना जोङो जोबोद लाजिनाय मोनो आरोखि बे जौनि बेलायाव मालायफोरजों जों जेब्ला बिदि होनजायो नोंसिनिया बिदिनो जौ लोङो हौवा हिन्जाव जौ लोङो बिदिफोरबायदि होनो नालाय अब्ला जों एसे लाजिनायखौ मोनो आरोखि ना बे जौनि जाहैलायबाय आरो मोनसेया ओरैजाय बर'फोरखौ गावनायनि सायाव जोङो सावरायनोसै सेकेन्डआव आरोखि थारमाने मा जादों दाख्लै 15 आगस्ट 15 आगस्ट उदांस्रि सानाव जोंनि आसामनिनो गलाघाटनि माखासे सेंग्राफ्रा आसाम नागालेण्डनि सिमायावहाय पिकनिक जानो होननानै थांदोंमोन 15 आगस्ट'बा माखासे सेंग्रा माखासे सिख्लाफ्रा पिकनिक जानो बा बेरायनो होननानै ओंखारो नङा होमबा बेफोरबायदि जायगायाव ओरैनोथ' उदांस्रि सानाव जों बयबो बेरायो ओमफ्राय माखासे बिदिनो लावखार ओंखाम जानो होननानैबो थाङो आरोखि ना थिग बेबायदिनो बे गलाघाटनि माखासे सेंग्राफ्रा जोंनि बर' सेंग्राफ्रा लावखार ओंखाम जानो होननानै बिसोरो आसाम नागालेण्ड सिमा मेरापानियाव बिसोरो थांदोंमोन दा बिसोर लावखार ओंखाम जानो थांनायावनो माखासे नागालेण्डनि नागाफोरा फैनानैहाय आधार कार्ड बिफैलायनाय जाहैबायनो आधार कार्ड बिफैनानै बिदिनो थरखा थरखि जाबाय नांलाय खमलाय जेनेबा सोंलायनाय जाबाय मानो फैदों बेफोरबायदि अनेक सोंलायनाय जाबाय बिनि उनाव सासेखौ गुलि गावबाय बर' सेंग्राखौ गारिखौबो गावबाय आरो माखासेखौ बिदिनो बुबाय जायजों बिसोरो जोखोम जाबाय दा दुखुनांथाव खोथाया बेसो आसाम नागालेण्ड सिमायाव जोंनि आसामनि सेंग्राफोरखौ नागालेण्डनि माखासे सेंग्राफ्रा बुदों खिन्थु जोंनि जि निउस आसामनि जि निउस बेयाव जों एसेग्राब हाइलाइट खालामनाय माने नुवाखैखौनो जोङो बुंनो हागोन आरोखि ना गावसिनि जुदि हारिनि जानायमोनथाय बियो ओरैबायदि गुदुं थासारि जासिगौमोन आसाम नागालेण्ड सिमाव बेफोरबायदि जादों जोंनि असमिया लराखौ बेबायदि बुदों ओरै जादों थोरै जादों होननानै बायदिसिना प्रचार गुदुं जासिगौमोन ससियेल मिडियाआव बे मिडियानि गेजेरजों खिन्थु जों नुनो मोननाय जायाखै मानो नुनो मोननाय जायाखै ना जाय जाथायजों भुगिनांदों बिथांमोनहासो मिडियानो खबरखौ होआखै ना खबरखौ होसेयावबो बिसोरो प्रचार खालामाखै बेखौ जोङो मिथिला आरोखि ना ओरैनोबाबो जोंनि मानसिफ्राबो मिडियाफोरनो खौरां हरनाया एसे खम आरो फारसेथिं गुबुन जाथिनिफ्राबो जोंनिखौ हाइलाइट खालामखाया आरोखि बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना गोबाङानो नुखाबायबो जानो हागौमोन आरोना लोगोफोर आरो नुवाखैबाथ' आंनि
इउटुब चेनेलाव नुखाबाय दाथ' नुखादों आरोना सानै गथ'बो दङमोन होननानै नुदों आरोना आरो दा फट' भाइराल जाबाय थानायावथ' नोंथांमोना नुखादोंआनो जाय दानथारदों बियो सासे गथ' बामनानै लाबाय थानाय नोंथांमोनाबोथ' नुखादोंआनो जानांगौ आरोना बयबो स्क्रिनाव होनायखौ नुखादों आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर सोर सोर बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों कमेन्ट खालामनानै खिथाहरदो दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै आरोना नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना आरो बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना आंनि ब्लग चेनेलनि लिंकखौ मोनाखैबा डिसक्रिपसनाव होनानै दोनदों थांनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाहैबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय।